नोंसोरा जुदि बाथौआरिबा जों जुदि बाथौआरिबा जों बे दैयानो लोमजोब्बाय हनै दैयानो लोमजोब्बाय हनै सानसे हरसे हानायावनो बे दैखौ बारियाव जोङो सानबैसे आर'ज गाबबाय थानो बेफोरबायदि गोजौ आरसिसि बिल्डिं लायावजोंबो जोंबो आर'ज गाबनो लुगैयोना लुगैया जों लुगैयो दा जेसे हायो एसे मोजांखौ लुगैयो दा जोंबो ओंखायनो जोंखौबो दा रायजोफोर दिनैनि आर'ज हान्जाया साहा बिश्वनाथ बियाबनि जयपुर जथाइ आर'ज हान्जा बिथांमोननि दिनै नैथि खेब आरो लोगोफोर नोंथांमोना मिथिगौ जायबा आंनि चेनेलाव नायबाय थायो भिडिअ मोनफ्रोमबो सप्तायाव गुबुन गुबुन गामिनिफ्राय फैबाय थायो ओमफ्राय दिनैनिया जयपुर जथाइ आर'ज हान्जा लोगोफोर नै दायो आर'ज जासिगोन लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय
ओनसोलाव कयलाजुलि ओनसोलाव हाबनानै माखासे थानसालि नायबाय बेनिफ्राय ओंखारनानै फैनानै डाइरेक्ट थांबाय गहपुराव थांनानै माखासे थानसालि नायबाय माखासे बर' गामिफोरखौ नायबाय बेनिफ्राय फैनानै दा बेहाय नोंथांमोननि बे बिश्वनाथ ओनसोलाव आं हाबफैनाय जाबाय आरो दिनै बे आर'जखौ लोगो मोनफैबाय। सासे बिबानगिरि जानोब्ला सासे जाफुंसार सिबियारि जानोब्ला जों माबायदि जानांगोन? जोंनि गियान, जोंनि आखल, जोंनि राव, जोंनि साननाय, जोंनि मोनफ्रोमबो आसार बेबहारफ्रा माबायदि जानांगौ बेफोरखौथ' बयबो एसे एसे मिन्थिखागौ नङा होमब्ला? जों माबायदि जानांगौ? जों गावनि गोसोआवनो गावखौनो जुदि फोथायनाय गैयाब्ला जों सासे सिबियारि जानो, जाफुंसार सिबियारि जानो हागोन होननानै जोंनि गोसोआव जुदि फोथायनाय गैयाब्ला जों बेयाव फैनानै आर'ज गाबनानैबो लाब गैया। लाब दङ जानो जोंहा माबा मोनसे? जोंनि गांनाय उखैनाय, जोंनि मावनाय दांनाय, जोंनि रायलायनाय फाव, गाननाय जोमनाय गासैखौबो जों जुदि गावनि सायावनो फोथायनाय गैयाब्ला अब्ला जों माबोरैहाय सासे जाफुंसार सिबियारि जानो? जों मानि थाखाय फैदों बेयाव? जों माबा मोनसे मोननो, माबा मोनसे गियान, माबा मोनसे सोरनिफ्रायबा मोजां राव मोननो थाखायसो जों बेयाव जमा जाफैदों नङा होनबा? मोनसे सिबिसालियाव मानि थाखाय जमा जायो? सानसेनि थाखाय जोङो माब्लाबा सम लानानै उखैजानांगोनबो, गांजानांगोनबो, जों गांनायखौबो सहायनो हानांगोन, उखैनायखौबो सहायनो हानांगोन, अब्लासो जोङो इसोरखौ खाथियाव मोननो हागोन। जों बेयाव बयबो खौसेथिनि थाखाय, खौसेथिखौ लाखिनो थाखाय, धोरोमखौ बासायनो थाखाय, फोसाबनो फुवारनो जों गासिबो खौसेयै मोनसे रावजों आर'ज गाबनो, मोनसे देंखोजों आर'ज गाबनो, मोनसे मोन्थोरजों जोङो हाबा खेराइ गासिबो सोलिलांनो, थैनाय थैनाय गासिबो सोलिलांनो होननानै जोङो गामि आफादनिफ्राय लानानै, प्राइमारि आफादनिफ्राय लानानै, जोङो बियाब आफादनिफ्राय लानानै, जिल्ला आफाद, मिरु आफादसिम जों बयबो नाजागासिनो दङ। खिन्थु जोंहा बहाबा माबा मोनसे थालांगासिनो दङ। जों रावबो गावखौनो फोथायनो हानाय जोंहा माने दाबो जायाखै आरो। आं जे सासे बाथौआरि, आं जे सासे सिबियारि, बेखौ जों गावनो फोथायनो हानायखौ आं गोब्राब मोनदों आरो। मानो होनोब्ला बै जोंनि गेजेराव दाबो सोरबा सासेया माबा मोनसे मावबाय थानायखौ नुयोबा सोरबा सासेया उनथिंनिफ्राय है बिलाय मासि होननाया जोंनाव दाबो दङ। गैया जानो? दङ दा? एसेबाबो दङ दा? बिलाय मा मिथिनोसै, जों गोदोनिफ्रायनो बाथौआरि, जोंलाय माथो बिदिखौ नुफेराखै, बिदिबो होनोना? बिदि गैया जानो? दङ दा? लोगो लोगो बुंनो हायाबा उनाव बुङो आरोना, उनाव बुंनाया दङ। ओंखायनो जों बेफोरखौ गारजोबनानै, बेफोरखौ गासिबो गोजानाव दोननानै जों बयबो खौसेयै बाथौ सिबियारि जानो सानदोंब्ला जों सहायनाय लानानै जोङो गासैबो धोरोम आफादनि खामानिफोरखौ जों मावलांनांगोन। दाथ' आङो नुबाय थानायखौनो बुंनोसै आरो आं गोथौयै आं नोंसोरखौ बोसोन होनो हाया नालाय, आं दा आं मावबाय थानायाव नुबाय थानायखौनो बुंनोसै आङो, सानफ्रामबो नुबाय थानायखौनो आं बुंनोसै आरो।
दा जिल्लानि सिबिसारि लुनो लादों बयबो नुदों होनबा जिल्लानि सिबिसारिफोरखौनो बयबो नुवाखै होनबा बे जिल्लानि सिबिसारिया जागासिनो दङ दा बेयाव जोङो जोंनि गोरबोआ जुदि जों बाथौआरिबा जोंनि गोसोआ जुदि बाथौआरिबा जों जुदि बाथौआरिबा जों बे दैयानो लोमजोबबाय हनै दैयानो लोमजोबबाय हनै दिनै सानसे हरसेयाव हालेवनाय बे दै बबारियाव जोङो सानबैसे आर'ज गाबबाय थानो बेफोरबायदि गोजौ RCC बिल्डिं लायाव जोंबो आर'ज गाबनो लुगैयोना लुगैया जानो लुगैयो दा बेसे हायो एसे मोजांखौ लुगैयो दा जोंबो ओंखायनो जों बयबो दा गोसो होलायनांगौ आरो बे सिबिसालिखौ बरननायाव बयबो गोसो होलायनांगौ आरो गोसो मोदोम जिउ बावनानै नांगौबा सानसेयाव जों घन्टा मोनसेखौ बारा मावनानै बे सिबिसालिनि नामै दाउ मासेखौ बारा लानानै न'आव दाउ मासे फाननानैबाबो जोङो 300 थाखा 350 थाखा मोनो 400 थाखा मोनो बेफोरखौ जों फानलाय माबानानै सहायलायनानै जोङो बे सिबिसालिखौ लुफुंनो बयबो नाजायोब्ला मा बोसोरथामनि खोथा बोसोरसेयावनो जानो हागौ दाथ' बे लुनाया 2.5 मास जाबाय 2.5 मासावनो बेसेबां हाबाय 2.5 मासावनो बेसेबां हाबाय खिन्थु रायजोफ्रा गोसो जाथारोब्ला जों बोसोरसेयावनो हागोन RCCआव जों आर'ज गाबनो मोनगोन हाजार मानसिफोरा दाथ' जायगायानो थोआखै हनै आरो बेनिफ्राय बांसिन जायगा जागोन बेयाव लाबोआखै जाय लाबोआखै बेखौ जिर' होदो दावदै होदो सोरबा लाबोनायखौ कारेक्सन होदो फैगोन सप्तायाव बेबादिनो खालाम सोर होदों सोर होआखै सोरबा बे सप्तायाव गैयाबा हयथ' नेक्स्ट सप्तायाव होगोन नेक्स्ट सप्तायाव हायाखैबा 3 सप्तायाव होगोन 3 सप्तायाव हायाखैबा 4 सप्तायाव लास्ट मासाव होनांथारगोन बे जेला 40 थाखाखौ होजोब्बाय बेहा क्लियार जाबाय सोरबा होथ्राखै बेहा जिर' थाबाय होमबाना रावनिबो फैसा गोमाना थाङा बोसोरथाम जेब्लासिम मन्दिरखौ हाया बे रेकर्डआ थाबाय थानांगोन गंफ्रोमबो गामियाव रेकर्ड थानांगोन जोंनि जिल्लायाव थानांगोन आनसलिकआव थानांगोन जेला फैसाखौ होफैजोबगोन मास मोनसेयाव होमबाना जों रिसिप्टखौ दाना हरगोन सोरबा अनलाइनावबो हरनो हागोन जोंनि अनलाइन माबाखौ स्केनारखौ लानो हागोन जिल्लानि आफादगिरि नेहाथारिनाव दङ आरो हयथ' लाइमोन दैदेनगिरिफोरनाव दङ माइनावनि दैदेनगिरिफोरनाव दङ बिथांमोननिफ्राय स्केनारखौ लानो हागोन स्केनारावबो मन्दिरनिफ्रायनो सोना हरनो हागोन Bye.